सोरबा इउपिपिएलआनो जा सोरबा बिपिएफआनो जा सोरबाया माबा माबियानो जा बे भिडिअखौ जुदि नायनो बादोंबा स्किप खालामनानै डाइरेक्ट ओंखारलांखा ओरैनो बेकार रागा जोंनानै लाब गैया सरकारखौ सोलायनो हायोबा मास मोनसेनि गेजेराव जोंनि जेसेबां 3000 4000 गोदान गामि हाबबावगोन बे गासैखौबो कम्पिउटारजों लिंक आप खालामजोबनांगोन रन्जन नाब्लाखौ नों बख'नो हायाखिसैब्ला दिनैहाय बिटिसिनि 6 शिड्युल एन्ट्रिखौ नों लाखिनो हायाखिसैबा दिनै नोंलाय मानि बर' लिडार हु आर इउ नों सोर गासैबो बर' रायजो राजा मोनाबिलिनि आरोबाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय थ' दिनैहाय गर्जन मोसाहारिनि कंग्रेसनि दैदेनगिरि बिथाङा स्टेटमेन्टआव मा होदों इउनाइटेड निउज चेनेलावबो नायदों आं ओमफ्राय आरो ओरैहाय NBNN बे मोनसे गुबुन चेनेलावबो नायदों आं थ' नोंथांमोना बे निउज चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालाम आरो नोंथांमोननि बे सापर्ट मोनसे शेयार खालामनायजोंनो बिथांमोनाबो एसे जाखिनि जौगानांगौ बेसिम जौगाहैबावथों आरोबाव आरो जोंनि बर'नि निउज पर्टेलफोर बिथांमोनाबो गोजौ थाखोसिम सौहैनायनि थाखाय गासैबो बर' रायजो राजाखौ आं खावलायो जे गासैनिबो निउज पर्टेल बा इउनाइटेड निउज चेनेल बा NBNN फिन खिलिखां मुगानि थान्दै आर'नाइ रादाब बा गुबुन चेनेल नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला गर्जन मोसाहारिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ आं नोंथांमोननो दान्दिसे शेयार खालामनो बा बिथांमोननि भिडिअखौ नोंथांमोननो आङो खोन्थानो सानदों थ' बिदिब्ला नायलांदो गर्जन मोसाहारि बिथाङा मा फोरमायदों बिटिसिआव बिस्रा हाग्रामाया बिएलसिआ खस्थ' खालामनानै 6 शिड्युलनि दारै जिबायदि शक्तिशालि गोहोगोरा मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन दिनै बिटिआर खालामनानै बेबो लुसो जाबाय थाखानाय डिपार्टमेन्टआनो सेना लांजाबाय नायबाय जे दिनैनि दिनाव ओरैबायदि माने बिथा गैयैसो जालांबाय खोनादों आङो प्रमद बर'आ MP जासिगोन जाहैबाय बोरैबा साननायखौ आं खोनानाया नंगौब्ला आरो हाग्रामाया बिटिसिआव फैसिगोन अब्ला बिथांमोना दिनै BJPजों खाजाखानाय BJPनि लहानि जिनज्रि नागपुराव बानायनाय बे लहानि जिनज्रिजों हाग्रामा बिथाङाबो खाजाखानाय प्रमदआबो खाजाखानाय ओरैनो हगारा BJPआ आखाइखौबो खाख्रबबावगोनसो दा बेखौ नायोब्लाथ' गाबोन समफोर BPFबो गैया जासिगोन UPPLबो गैया जासिगोन बे समावहाय बिटिसिनि बाथ्राबो फैला बिटिआरनि बाथ्राबो सोर सालायगोन BJPआ सालायगोन नामा बेखौहाय BJPनि खनसेबा आलदा दा बेखायनो आङो सानदों दुवासआ फैनानै टेकआप खालामोब्ला बे ग्रेटारबो जाहैबाय गुवारसिनबो जाहैबाय दा बे हिसाबै दुवासनि कनसेप्टखौसो दिनैनि दिनाव माथो साबसिन नुबाय आंथ' कंग्रेस हिसाबै बिथांमोनजों थाफानोबो हाया आन्दोलन खालामफानोबो हाया তেখেতের হয়ে আমি আন্দোলন করিব নোৱাৰিব তেখেতের লগতো আমি যোগদান দিব নোৱাৰিব আমি পলিটিशिয়ান दा बेवहाय ओरैबायदि जागोन आरो आन्दोलनखारि बिलाके बा आन्दोलन खालामग्रा बिथांमोना गाव हारसिङै माबा मोनसे सोरजिफिननो हायो नामा पलिटिकल उइल पलिटिकल डिप्लोमेसि गैयाबा दा बे हिसाबै कंग्रेसआ जुदि गभर्नमेन्टआव फैयोब्ला गमामायैनो कंग्रेसे जुदि सरकाराव आহে ডুৱাৰ্স ডিমাণ্ড যদি আগবাঢ়ি থাকে আমি এটা লাইনত কংগ্ৰেছৰ হৈ পেলাই राहुल गांधी डांगरिया लगत कथा पातिब पारिब सोनिया गांधी बायदल कथा पातिब पारिब मालिकार्जुन खारगे डांगरिया लगत आमी कथा पातिब पारिब आमी एपिसिसिर बर्तमान जे प्रेसिडेंट भविष्यत CM भूपेन कुमार बरा डांगरिया लगत आमी कथा पातिब पारिब हिसाबे निश्चय एदिन ए गर्जन मोसाहारिओ दुवार्सर कारणे सहाय हबो जेन moi लागिसे ओरै बेंगलनि तिस्ता दैमा ओमफ्राय बिनिफ्राय एखे ओरैहाय थांगोन बियो सुदियासिम ना दिनै नों नायदो नोङो आसामखौथ' बामोनफ्रासो सालायदों नालाय बामोनफ्रा नोङो मरान मथाक सुथिया आहम आलदा खालामजोबखाबाय जेरखम बर'खौ खालामबाय राभाखौ थख' खालामबाय जोबनायाव आसामाबो मोनसे रोखोमनि कनफेडारेसि जाखागोन रावनिबो दादागिरिया सोलिनाय नंला दा बे सिस्टेमजोंसो लांखादों दा बेखौ नायोबा सबसे साबसिन जथाय कनसेप्ट गोनां इउनाइटेड कनसेप्ट गोनां बर'आबो खालामनो हायाखै सोरबायाबो खालामनो हायाखै नै डुवार्स कनफेडारेसियासो खालामनो थांगासिनो दं दा बेखौ नायोबा बिथांमोना साबसिन भबिष्यतनि आखाइनि हिस्ट्रि रिपिट इटसेल्फ इफ इउ मेक मिस्टेक जायखौ जोङो नाङा होनदोंमोन दिनै बेहायनो फैफिननांबाय बर' दैदेनगिरिफ्रा नोङो इमोसन जानानै लाब गैया लेभेल दिन्थिनानै लाब गैया नों जेखौबो मावनो हाखायाखिसैब्ला रन्जन नाब्लाखौ नों बख'नो हायाखिसैब्ला दिनैहाय बिटिसिनि 6 शिड्युल एन्ट्रिखौ नों लाखिनो हायाखिसैबा दिनै नोंलाय मानि बर' लिडार हु आर इउ नों सोर मानो लिडार बुंदों नोंलाय हारिनि थाखाय नों मावनो हायाखिसैबा
मोनखानायखौ नों सख'बाय थाबायबा नोंखौ जों बोरै होनगोन बर'नि दैदेनगिरि होननानैलाय इउ आर नट दा बेफोर आरो गोबां खोथा दा बेफोर लाजिथावथावसो ओंखायनो जायफ्रा गावसोरखौ एखे बिखा फोरदान माबा हारिनि माबा नामाकरन लानानै आवगाय बेफोरो जिरायनांगौ इउ सिट डाउन जेन्टलमेन इउ हेभ डान नाथिं you sit down, you take rest. If you are not able to execute the system of Bodo people, then you take rest. There are many Bodo young men and women, they are coming up with lots of intelligence, with lots of knowledge, with lots of historical fact. Let them go ahead, let them move on behalf of you. The bitamna retire lananggo arma. Retire lananggo buha lazia phangje jibono jala lorgolo thoja jobbai. Gaw nungabano jaya, ang nungabano jaya. Bebaयदि नङा. History-a transition-जों खारफानांगोन. 10 बोसोर 12 बोसोर नोङो सिखोना जोलाव थाबाय थाया दैमाल' थाबाय थाया बिथांमोननि उनाव दिनै डेम'क्रेसि फैबाय गणतन्त्र रायजो राजा जोंनि उन्दै देरफुनाय गथ'फोरखौ लाइमोनफोरनो जों सान्स होनांगोन बिसोरखौ आवगायनो बोलो होनांगोन मटिभेसन होनांगोन जोङो राजा बानायग्राबो जानांगोन we should be king maker sometime not always king दा बेनो भुला जोंनि दैदेनगिरिफ्रा दा बेखायनो आङो दुवार्सनि कनसेप्टआव गाज्रि मोनाखै सार गर्जन मोसाहारिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जिखिनि बाथ्रा बुंदों मोजां बाथ्राखौनो बुंदों जिहेतु एकर्डनि बारै जिरायना थाथ'नो होनायनि बाथ्राखौनो हायोबा जिरायनायाबो मोजां प्रमद बर'आ आरो रिजेन होनाया आं मालाबानो बुंबाय थादों बिथांमोनखौ जे रिजेन हो नोंथांमोना सालायनो नाङा नोंथाङा जिखिनि आबसुआव थानाय समाव जेरैबायदि मान सन्मान बा जेरैबायदि मान सन्मान मोननानै दङमोन बै नोंनि बे मान सन्माना नोंहा जेबो थायासै खारन दिनैहाय जेसेबां इउटिउबारफोर जेसेबां फिसा इउटिउबारफोर नोंथांनि जिखिनि आंल' नङा जेसेबां इउटिउबारफोर जेसेबां ससियेल मिडियायाव नोंथांनि बाथ्राखौ बुङो जेरैबायदि खोथा बुरखाङो अनलि नोंथांजों सानै साथामसोल'नो नोंनि खोथाखौ बिराद मोजांखौ बुङो बाद बाखि रावबो नोंनि एकदम दारि खमा दोना नोंथांनि खोथाफोरखौ जों दोननोबो गोसो गैया बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जों मिन्थिबाय नोंथाङा थिग बेफोरबायदिनो आरोबाव आं नोंथांनि ससे क्लिप होबावनि नोंथांमोना बेखौ नायलांदो हयतोबा बेखौ गासैबो बर' रायजो राजाया नुयोब्ला रागा जोंगोनबो बे फुराना भिडिअ क्लिप दै बे बुस्थुखौ आङो जाखिनि बुंदों नंगौखौसो बुंदों आरो नंखायखौ बुङाखै प्रमद बर'आ जाखिनि बाथ्रा बुंदों बेखौसो खोन्थागोन आरो बिनि भिडिअ क्लिपआ दंबावो गोबां दं आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन सेन्देल जनायनि बाथ्रा अफिसाव थाङोब्ला सेन्देल जरासेया जामनानै जलायलाङोबा गोबां बाथ्रा बुंदों डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंदों आङो नोंथांमोननो भिडिअखौ शेयार खालामनि नोंथांमोना नायनि जाहाथे आं एसे बुंनायनि बा सावरायनायनि एसे खाबुआ थानायनि थाखाय थ' बिदिब्ला जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबांबा जौगासिगौमोन आरो बे खान्थिया सोलिनाय नङा मोननायासो मोनबाय थागोन मोनैया मोना बे खान्थिया सोलिनाय नङा दा नंखायनो सरकारखौ सोलायनो हायोबा मास मोनसेनि गेजेराव जोंनि जेसेबां 3000-4000 गोदान गामि हाबबावगोन बे गासैखौबो कम्पिउटारजों लिंक आप खालामजोबनांगोन बल्लामगुरिनिफ्राय डाइरेक्ट बिटिसि सरकारजों रायलायहरनाय बैयाव थांना फाइल गिदिं 500,000 थाखा दालालनो जाहोना फाइल गिदिंनायनि कुनु खोथा गैया कमप्लिटलि जोङो बेखौ डिजिटाइज खालामनांगोन रायजोफोर दिनै टेक्न'लजिनि जुग जोंनि आइ आफा रायजो राजाखौ नायनानैसो राजखान्थि खालामनांगोन राजखान्थिया गावनि थाखाय नङा सोरनिबा उदैखौ सुफुंनो थाखाय नङा थाखा फैसा खामायनो थाखाय नङा राजखान्थिया रायजो राजानि थाखाय खालामनांगोन आरो रायजो राजायानो दिनै सोरबा लिडारखौ नागिरनानै गावनि सेन्देल फिथा जजासे नागिरहैनो गोनां जायोबा बोरै जानो बेलाय बे जानो मोना राजखान्थिया सोरबा सासे बा दैदेनगिरिखौ उदै देरहोनाय बा सोरखौबा सासेखौ जानायनि खेथ्रआवहाय खोथाखौ नोंथाङा बुंदों मोजांनि बाथ्रा जेनेबा हमनानै ला बिपिएफ सरकारा सेन्देल जिलाय जाजासिम खालामबाय आं मानिबायबो गनायबायबो बेखौ थिगैनो दं बिसिम किन्तु नोंनि समावनो जों थांबाबो माथो नोंनि पिएनो नोंनि आगदा आगसि सामसाफ्रानो माथो सोनो नागिरा माथो माने जों थाङोब्ला देट बिसोरो जों जनसाधारन पाब्लिक गरिब गुन्द्राफ्रा जोंफोरबो गरिब थाखोनिनो माने ल' क्वालिटियाव गोग्लैहैबाय जोंफोर गाहाय थाखोनि मानसिफ्रा नोंसोरनाव हाबैब्लानो माथो जोंफोर हाबैब्लानो माथो बिसोर हाबफैदों उमुक फैदों बिसोरलाय मानो फैनांगौ बेफोरबायदि न'आव हाबनो समाया बिसोर थानो समाया बेफोरबायदि खालामो हमनानै ला प्रमद बर' नोंनि मानसिफ्रानो नोंथाङा बुंदों दाखालि आं खोथाखौ बुरखांफिननो नागिरदों स्पर्ट्स सासे गथ'आ दिनै मा बुंदों गरेस्वरनि दां बियो बाक्सानिनो बिथाङा नोंनाव थांदोंमोन नोंथाङा बुङोबाय स्पर्ट्स मिनिस्टार लायनो सरि क्षमा खालाम स्पर्ट्सनि
EM बिथांनाव थांदोंनो हिनजावा बे स्पर्ट्सनि EMनि हिनजावाबो जेबो रेसपन्ड होआखैनो होनबाथ' बेफोरनि मानसिफोरालाय मा टाइपनि जों गैयिफोरा मैला मैथा गाननानै थाङो ड्रेसफोरा जोंनिया खम दामि नालाय ओंखायनो समाया नोंसोरनि खाथियाव गसंनो माबा गैया जोंफोरा क्वालिटि गैया बा EM मोननाय लोगोनो बिराद गिदिर थाखोनि मानसि जाहैबाय ना मा प्रमद बेफोरखौ दबथायनो हादोंना हायाखै नोङो प्रमद बर' हा मा नाम मोनलाय बे स्पर्ट्सनि EMआ बिनो माथो बिराद लेभेल ब्र 5 बोसोरनि 5 बोसोरल' नोंसोरो बारा गोबाव नङा एफाराब लेभेल खोन्थानानै लाब गैया गैयिखौ गैयि बायदि खालामग्राया नोंसोरनि बे बे सरखारावनो खालामजोबदों नोंसोरनि माबाफ्रानो नोंनि बे प्रमद बर'नि सामसाफोर भिखारिफोरानो खालामजोबदों भट बिनानै लाग्राफ्रा भिखारिफोरसो बिसोरो EMफोरा गलाम गोजासो बिसोरो भट थसे बिनानै लानो थाखाय सोरबा सासे दिनैहाय नेपाल बायदियाव देरहाना फैबा बहाबा बायदियाव गल्ड मेडेल लाना फैनो गेलेनाय बेफोर गथ'फोरखौ दिनैहाय मा खालामदों नोंसोरो असनमान खालामदों बेफोरनि हिनजावफ्रानो खालामजोबदों EMफोरनि हिनजावफ्रानो रायलाया EMफोरनि हिनजावफ्रा पलिटिक्स जेबो मिथिया सिथा मानो थाखाय थांदों बे गथ'आ आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' नोंथाङा बेखौ एसे थिग खालामनानै दोन नोंनि EMफोरखौ नोंनि सामसा होनना बुंगोन आं बेफोरखौ एसे थिग खालामनानै दोन दासो मोनदों दावबायसा बर' बे EMनि नामा स्पर्ट्सनि EM दावबायसा बर' हिनजावा जेबो दामखौनो होआखैनो बे गथ' सासे स्पर्ट्सनि खेला गेलेनानै जितु गल्ड मेडेल मोननाय दुखु नाङो प्रमद बर' बेफोरखौ नोंथाङा ओरैबा ओरै बिथाङा गथ'आ बेसेबां दुखु फोरमायदों बेसेबां गोसो सिंनिफ्राय गाबनानै बुंनाय गोसो सिंनिफ्राय बैफोर बुंनायफोरा नांगोनलै सानसे समाव खिन्थु बेफोरबायदिखौ बांद्राय लानोखौ दा नाजा प्रमद बर' खिन्थु ओरैबायदि लेथ्रायाव गोग्लैहैगोन नोंसोरो मालाबा एकदम मानसिफोरनाव थुसि लाना माइरं बिना जानांनायनि अनगायै जेबो जानाय नङा नोंसोरो सिदा खोथाखा बेफोरो माने नोंसोर सरकारखौ सालायदोंबा मोजाङै सालाय हो बांद्राय एफाराब लेभेल खोन्थानानै एफा दुगा खोन्थानानै जेबो लाब गैथ्रा मिथिबाय एसे नोंथांमोना रायजोनि खामानि मावनो ओंखारदों रायजोफोरखौ सोर फैदों सोर फैयाखै बेफोरखौ एसे बुथुमनो नाजा आखायाव लानो नाजा आरो बेफोरखौ जुदि रोङाब्ला आंनियाव फै आं एसे माबाना हरनि आं नोंसोरखौ एसे क्लास होनानै हरगोन आं प्रमद बर'खौ ओमफ्राय बे दावबायसा बर' दावबायसाखौथ' एखेबारे EM जानो समायथारि बिदिसो नुथारो माने रायजोफोरखौ थगायनानै जाग्रा स्टाइलल' नुखायो फुटबलावनो फैसाखौ गारजोब्बाय नामा मानो बुंजाखो नोंसोरो मानो बुंजाखो लाजियाखै बावहाय प्रमद बर' नोंसोरनि फुटबलावनो बिराद गिदिर खेला फुटबलखौबो नांगौ जोंनो थाइगुन्द'नो माबा माबि खेला बेफोरखौबो नांगौ जोंनो बेफोरबायदियाव जों नोंसोर फैसा गारनो सम गैया बेफोरबायदिनो हरनो सम गैया बिनो लायनो 2 बोसोराव परिबर्तन खालामगोन सोलायजोबगोन बिजनिनिफ्राय BTC सेक्रेटारिसिमहालागै माबा मोनसे लिंक खालामनानै होगोन न'आवनो जिरायनानै माखासे खामानिखौ मावनो हानाय हादों हागोन नों बेफोरखौ बुंनो थाङोब्लाथ' बिराद गोलाव जालाङो खोथाफ्रा थ' बाथ्राफोरखौ आं बारा गोलाव बुंनो सानाखै सालायफोरा गिदिंलायलांला भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि